Hi everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। जों दिनै बिबोनांजों आंजों बबेयाव थाङो नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि दिनैनि फिसा ब्लगखौ। ओमफ्राय जोङो नैबे दखानाव मेथाइ लानो होननानै हाबदोंमोन। मेथाइयानो मोजाङानो गैया। ओमफ्राय नै जों लोगोफोर हाग्रामा ब्रिज मोनबाय। आं मोजाङै खेबनो हादिया, बिराद बार। ओमफ्राय माने एसे स्पिडावबो सालायदोंमोन नालाय बिराद मोजां खेबनो हादिया आरोना आङो। जाखिनि खेबनो हादों बेखौनो नोंथांमोनहा नायलांबाय थादो। ससेल' खेबखादों आङो भिडिअ'खौ। ओमफ्राय नै जोङो काजलगाव बाजाराव एसे गथ'फोरनो गानग्रा जोमग्रा एसे लांनो होननानै फिसा गस्ला लांनो होननानै नायनो नागिरबाय आरो दा लानाय जायोना लानाय जाया नोंथांमोनहा नायलांबाय था होनबानो नुलांजोबगोन। रायलायलांबाय थादों फानग्राफ्रा। अबावथो बायगोन अहाथो बिदियाव दाम लायोलै बायनानै बिदियावसो बायनांगौ। बेखायनो आं बिसालाव लेंखादोंमोन ना। बैथिं बायजागोनदां नैबेफ्राव बारा मानसि गैयियाव नैबेयाव रावबो गैया फैदो नायनायसैब्रा। बेयाव नायनो बेयाव काजलगाव बाजार। बिदिखौ लानांला हिनजावनोबो हौवानोबो एखे लादो माबादो माने स्पुदिं मोनसे लादो पेन हाफ मोनसे लादो मोननै लायनाय हौवा बायदि नांगौ। स्पुदिं आरो पेन हाफ बिदिखौबो गानखायो माथो दानि दिनावलाय। आं गोसोम ना माबा बिथिंबा दस्रायाव रायजागौमोन ना। कालारखौ बैखौ साबसिन मोनदां। बरिया कालार আছে সব স্ট্যান্ডার্ড কাপড়। बै साबसिन कालारा আসি ডাঙৰ নহয়তো এইবিলাক যেনিবা दाम खमायदो। नायसै बुरामानि सिजोनानो होखाबाय नै लाबाय। नैबे बाकसखौसो लानांगौ आं। आलासि जाफैदों आलासि। नायलांबाय थादो नोंथांमोनहा नै अमा बेदरा बिराद बुरजाखा। ओमफ्राय नायबावदो नै बेयाव नायगासिनो। बाबाया फानदो होनसो होनगासिनो।
गिदों आरो मानसिया ओमफ्राय दुइमन जाखासिगोन लांबाय नङा थादो नोंथांमोनहा मा मा नुबावो आरायमन मोजाङावनो फानखायाबा लस नालाय मैगं लांसै नै मैगं आलासिफोरनिया मैगं सामब्राम बिलाइ जेखौ मोनो बेखौ लांजोबखायो जों लोगोफोर मानो होनबा न'आव गैयाना जोंना जाम गोथाव मोदोमखायोलै गैया सामब्राम बिलाइ गोराननिफ्राय साबसिन मोदोमोथ' एसेनो मोदोमो बे सामब्राम गुफुर बिलाइआ ओमफ्राय नै लोगोफोर जोङो न'आव फैफिनबाय जि मोनाबोलायखादोंना फैफिनबाय जोङो लोगोफोर जि मोनाबोखादों थाब फैयासै नालाय जि हाद्रि आयु ओमफ्राय बे ससेयाव हाद्रि नङा आरो नैबे जोंनि माबायाव सापागुरिनिफ्राय न'आव फैनायसिमाव जि दुरबल मोनथारदों आङो ओमफ्राय दिनै जि गोजान गारि गाखोबायना मोनालायबाय आरो